मा होनो गाना मोनसे गान दंमोन ना दुनिया फाग्ला जाबाय होननाया लोगोफोर बेयावनो थांबाय आरो ना। हेल' गाइस वेलकाम टु माय इउटुब चेनेल। नोंथांमोननि इउटुब चेनेलाव रायबाय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोनसेयाव थाम्बनेल बा टाइटल नायनानै भिडिअ नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामजासे जोबजासिम नायनो लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आरो ना। बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर जोंहा मा होनो सानै आदै आरो मादै गोमानानै दं बिथांमोननिनो मोनसे आं भिडिअ लाना फैदों। बे मा होनो बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर नोंथांमोना एसे मोजां नायबानो जाबाय आरो ना। भिडिअखौबो हाजासे शेयार खालाम, ओमफ्राय बेनि आं फट'खौ होगोन आरो ना। ओमफ्राय बिथांमोना बबेनि बेखौबो आं नोंथांमोननो मा होनो फरायना होगोन। नोंथांमोनाबो फरायनो हागोन आरो ना। आं स्क्रिनाव होनो हागोन। ओमफ्राय आं नैबेखौ फरायनानै होयैनि सिगाङावनो एक्सप्लेन खालामना होखानो आरो एसे आं बुंना होनि बिथांमोननि बैसोखौ आङो नैबे जे फटकखौ नायनानै सानैनिबो फटकखौ नायनानै हिन्जावनिखौहाय 40+ ओमफ्राय हौवानिखौहाय 50+ बायदि मोनदों आरो ना आं। ओमफ्राय नोंथांमोना नंगौना नङा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय आरो ना। फटक साइजखौ नायनानै बिथांमोना बेसे बैसोनि जागोन जाया नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय। ओमफ्राय बिथांमोना बबे जायगानि मानि ओमफ्राय माला खारा आं नोंथांमोननो बेखौ एसे फरायना होनो आरो ना। बाव लिरना होदों फटकजों लोगोसे बाव मा लिरना होदों बेखौ आं नोंथांमोननो फरायना होनो आखायाव लाबाय आरो ना। नोंथांमोना मोजाङै खोनासंब्ला जाबाय। बाव लिरदों बिसोर सानै मानसियाहाय दिनै हरनि 2 PM आव खारदों। थारमाने बिथांमोना मोनायाव खारदों आरो ना सोरांफा ओमफ्राय अफायब्ला नुबाय बायोब्ला हमना खोन्थाहर। कारिगावनि सिङाव थानाय नर्थ लंकापारा गामिनि जनेन्द्र औवारि, सान्थि औवारि, हौवाना जनेन्द्र ओमफ्राय हिन्जावना सान्थि औवारि आरो ना। बिसोरखौ मोनोब्ला नैबे नाम्बाराव कल खालाम होननाय बुंदों आरो ना। बाव नाम्बारखौ आं खिन्थाबावनि 8011691935 बे नाम्बाराव कल खालामना खिन्थाहरनो थिनदों बिथांमोनखौ नुबाय बायोब्ला। ओमफ्राय बिथांमोना नैबे फट'खौ नायनानैथ' आं बुंखाबाय बैसोखौ हिन्जावना मा होनो 40+ जानो हागौ ओमफ्राय हौवाना 50+ जानो हागौ आरो ना। आंनि साननायसो आरो ना। नैबे मा फट'खौ नायनानै बुंनायसो आंनि साननाय। नंगौना नङा बेखौबो आं सियरलि बुंनो हाया आरो ना। ओमफ्राय बिथांमोना बे बैसोआव खारनायाहाय एकदम जोंनि समाजावहाय लाजिथावथाव आरो ना। जों सिगांहाय नुबाय थादोंमोन जे हाबा जागोदान फिसा सानै गोनां बैफोरबायदिखौ जों खारबाय थानाय नुदोंमोन। हौवाजों खारनाय सोरबा हिन्जावजों खारनाय जों बेखौ नुबाय थादोंमोन। दायो उल्था जालायबाय आरो ना। बोराय बुरैनिसो दिन फैलायबाय दायो। बिथांमोना बे बैसोआवहाय मोजां मोनलायनाय खारनाया बेसे गनायजाथाव जोंनि समाजाव बेसे लाजिथावथाव आरो ना। ओमफ्राय नोंथांमोना बेसोर सानै मानसिखौ नुयोब्ला हमनानै बे आं बुंनाय नाम्बार एबा नैबे स्क्रिनाव होनाय माबा नाम्बाराव कल खालामना खिन्थाहरबाय जाबाय आरो ना। बिथांमोनखौ नैबे भिडिअखौ हाजासे शेयार खालाम। ओमफ्राय बिथांमोनखौ थाबैनो हमनो हानाय बादि आरो ना। बिथांमोनाहाय आंनि मथे बिथांमोनाहाय फिसाला गिदिर दं जानो हागौ हिन्जावनावबो हौवानावबो। ओमफ्राय फिसालाफोर दङबाथ' फिसालाफ्रानो बिहामजो लानायनि सम जाबाय। ओमफ्राय फिसाजो दंबा फिसाजोफ्रानो मा होनो हाबा जानायनि सम जाबाय जानांगौ आरो ना। बिथांमोना बे बैसोआव बेफोरबायदि दोनखारलांनाया बेसिबां गनायजाथाव आरो ना लोगोफोर। जोंनि समाजा ओरैबायदि लासिं सिं जागासिनो दं आरो ना। फुरागासे हिन्जावफोरजों मा होनो हाबा जाग्रा हिन्जावफ्रा दोनखारलाङोमोन, हाबा जाग्रा हौवाफ्रा दोनखारलाङोमोन। दा उल्था जानानै मा होनो बोराय बुरिनिसो बोथोर फैफिनबाय आरो ना। ओमफ्राय बेखौनो होनो मा होनो गाना मोनसे गान दंमोन ना दुनिया फाग्ला जाबाय होननाया लोगोफोर बेयावनो थांबाय आरो ना। नोंथांमोना बे गानखौथ' गोबाङानो खोनाखाबाय जानांगौ। बेफोरबायदि जाहैबाय आरो ना। दुनिया फाग्ला जामारबाय थारमाने। ओमफ्राय माथो बुंबावनो आरो ना। नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरदो। ओमफ्राय आं बुंनो सानो लोगोफोर नोंथांमोना मा होनो भिडिअखौल' नायो, मा होनो चेनेलखौ साबसक्राइब खालामा। ओमफ्राय भिडिअखौ बारा नोंथांमोना शेयार खालामा। बेनि थाखायनो अननानै भिडिअखौबो हाजासे शेयार खालाम। ओमफ्राय चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबसक्राइब खालामना ला आरो ना। बेफोरबायदिनो गोदान मा होनो आंना भिडिअआथ' बेफोरबायदिनो जाखायो। मा होनो निउस मोनफा मोननै निउस कभार खालामनानै नोंथांमोनजों शेयार खालामहरो आरो ना आं लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ हाजासे शेयार खालामथारदो लोगोफोर। आंनि भिडिअखौ मोजां मोननानै शेयार खालामाबो नैबे जोंहा सानै आदै आरो मादै खारनायखौ हमथारनांगौना। बिसोरनि थाखाय अननानै शेयार खालाम आरो ना। नोंथांमोन शेयार खालामनायानो नोंथांमोननि मोनसे मदद होनाय आरो ना। आंखौ मदद होआखैब्लाबो बै जायनाखि हौवा आरो हिन्जाव खारदों
बैसिनि न'खरखौ मदद होनाय जायो आरोना नोंथांमोना शेयार खालामबानो बिथांमोनखौ थाबैनो हमनो हागोन आरोना ओमफ्राय बारा गोलाव बुंला आङो गुदु गादा ओमफ्राय आंहा मा होनो दासिमबो इउटुबनि दला दांदि नुनाखै लोगोफोर अननानै बेखायनो नोंथांमोना आंनो एसे भिउसखौबो एसे बुरजा खारो आरोना भिउसा एसे डाउन जाना दं आंना ओमफ्राय बेनिखायनो मा होनो इउटुबनि दलाखौबो दाबो दांथ'नो मोनाखै बेनिखायनो अननानै नोंथांमोना हाजासे शेयार खालाम भिउस बुरजा फैयो आंबो नैबे इउटुबनि थाखाखौ दांनाय लुगैथारबाय आरोना माबायदि दांनो मोनथारसिगोन नोंथांमोननि अननायावनो दांनो मोनगोन खिन्थु एसे बारासिन अनबावो आरोना आंखौ ओमफ्राय बारा जेबो बुंला आरोना भिडिअखौ बावनो दोनथ'सै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय